Bisi Brumno 21 Desember Tipra Bisi Kataleba Tring Bisi Katal Palayu Tipra Sabo Sangro Katal Bisino Lamsagui Kacham Bisino Naidagi Hohom Dodam Klaino Hastini Kereng Kereng Tayo Panda Kotor Klai Shangsamani Bisingti Katal Bisino Lamsagu Tring Bisi Katal Takle Bohaino Kereng Kereng Tayo Tring Panda Shangsamani Bisingti Bisi Katal Lamsuk Jaknai Palai Jaknai Tring Bisi Katal Lamsukna Bagi State Level Panda Klai Jaknani Tangi Tango 24 Ramchandra Ghat constituency ni bisinga khopjaknai Ampurani Athai Pariwo state level tring bisikatal panda khlainano tuino press meet khlaika 24 Ramchandra Ghat ni MLA Ranjit Deborma Sengtinoro Ramchandra ko 24 Ramchandra Ghat constituency ni bising khlainai Athai Pariwo 1434 bisikatalo lamsongnan bagai tring festival khaina thang tongo engge abo 20 tariko food festival ni bisingtui ate 21 tariko katal bisino lamsongman bisingtui o terno seng palai lainai engge abon bagino tabo hoham dodom khayei abo soli tong samung ebong somosto Triprabasino khabai koinai chino tring bisio phai manjak phairan bagai chini Tripura sarokni hokumu mukumu ebong culture no besang agok langnan bagi obo kaisa live buma ungui pasanai abon bagino print media rong besang hambaya pro norok sini kasar mungno Tripura rajani jaga jaga pisaran bagi ngai tabuk abro tei sini tring committee ni chairman the 24 Ramchandra Ghat constituency ni borong menang MLA Masang Ranjit Deborma kok thai saikna Bilai hambai जों चिनि कन्वेनार नि बुकपिनर खोनाखाना जों रामचंद्र घाट जों सेलिब्रेशन कमिटी वानसुक लाइका अतर खाय ताकलाय चिनि त्रिपुरा हास्तेव कायसा रामचंद्र घाट आमसायो जों कायसा अंको ट्रिंग फेस्टिवल खायनाय मंखा 1434 ट्रिंग एबा ताकलायनि अ बिसिनो तुइ गोबांमा बरक गोबांमा कक साइ दंगो अमो 35 दाउनो अबनोबो जों किसे क्लियर खाय छानानै नंनो नायो अमंखा 1434 सुंनाय ताई 9 दिन नि परे हंके खायनो 1 तारिख जानुवारि खाय 1435 सुंनाय गे आबोनि बागैनो जोंमो 1434 खायनो ट्रिंग जों पालायना थाङै दंगो गेता कायसा ककमखा जों जे ट्रिंग सेलिब्रेशन मो जों कुनो राजनैतिक पार्टिया कुनो राजनैतिक दल बायबो जों मनो अंक खाया तामनि हिंके खाय मोचों कायसा सोशल अर्गेनाइजेशन नि माध्यमे रामचंद्र घाट ट्रिंग सेलिब्रेशन कमिटी मुं फारै जों अमनो ताकलाय पालायनान बागै थाङै दंगो एका आबोनि बागै आं नरनो सानानि मुसुंगो जे गोबांमा बरक सुंगो जे अमो कि राजनैतिक दल बायदा ट्रिंग सेलिब्रेशन खायजाक दं ना तामो अरो तिनि नरक नुखाना अरो जारा तिन तंनाय बरक विभिन्न बागै सोशल वर्कार बा सामाजिक विभिन्न उनको गदालजाक एकाकाय जों अरो ताकलाय ताकायसा सबसे इंको चिनि इंको हंगाकाय जों चिनि कमिटी सिद्धांत नाका जों पब्लिक कुनो कलेक्शन खालाया कुनो गभर्नमेंट कर्मचारी थानबो जों रां थुमिया अमका चिनि इंको एकाते कायसांका जों आमचाइनि जत्त क्लाब रक बाय जों कक सालायका अरनि सोशल वर्कर बाय कक सालायका एका कामिनि लुकरक बाय जों कक सालायका ताकलाय चिनि अत्रिंग बिसिकताल माने चिनि आथाइबारि आमचाइयो कुनो अरो चुवाक जुवारक अरो खालायबो मांगला मुथुंबो मांगला अमका पुरा सिद्धांत अबनि बागै नायमु थांरगनो जों जा नांगमाने अब इतिमध्ये नंको खायका एंकाय ता कायसा चिनि आथाइबारिनि जों कायसा प्राउड के छानाय तिनि आं गभर्नर बर मालायका एंकाय चिनि ताकु इंजिनियर सुमन देबबर्मा मतंगो गभर्नर जोंनो कग्रिखा ब फाइसिनाय चिनि अरो के टाइम ब जरा फाइनाय बाबो जोंनो जानंनाय जानंमान परेनो जों सायको साख्लायउनाय जे गभर्नर कयता समय सफायनाय एंकाय अरो नॉर्थ ईस्ट काउंसिल नि जे मीटिंग चलि तमने बिनि दुइतानि दिगनो 21 तारिख पाइथानाय आबन परेनो ब शिड्यूल कयता समय फाइनाय अब ब साख्लायनाय एवं ब अब जोंनो तिनिनो बिनि आरो जखन गभर्नर हाउस थांगो बाबो जोंनो क्लियर के साइडका आं फाइसिनाय गताय चिनि बुबागरा ब साका ब चिनि आरो चीफ गेस्ट संगि फाइनाय एके ब आं बै कक सालायका के बुबागर तिनि फाइ दंगो एके बनबो सारिको थांगो ब मालायनाय मालाय ब कक सालायनाय एके बुबागरा तै खरसा चिनि नॉर्थ ईस्ट नि खरसा आं मुंनावनो मुं सायाको चीफ मिनिस्टर ब अरो फाइनाय बुबागरा साका बनबो तुइ फाइनाय एके बनबो जों फाइनाय लामसंना बागै जों बेलायखानो खातंलायजाक अबनो कारि बचिनि हास्तेनि गोबांमा बरम गोनां मिनिस्टार बरक अरो फाइनाय MLA फाइनाय EM फाइनाय
তাই गोबां मा जोंनि যারা অফিসিয়ালি যারা গতंनाय फायनाय मुसुंनाय बरनो फाय बर फायनाय जोंनि खवाइ डिस्ट्रिक्टनि डिएम फायनाय एसडिएम फायनाय गाय जोंनि पद्मबिलनि इनको भिडिअ फायनाय और टियासनि 6 बेटेलियननि कमान्डेन्ट फायनाय मिया बबाय थाङै मालायखा बब ब्लायका हामजाका अमति हायके गोबां मा जेमन आगरतला सेक्रेटारियेटनि अरनि निनि सेक्रेटारि रग बर फायनाय अमतिखाय जोंनो गोबां मा कग्रिखा बर फायनायनि बागै ओंखाय गोबां मा इन्जिनियार चिफ इन्जिनियार थेके सुरुखाय गोबां मा इन्जिनियार बर फायनायनि कक दङ अमति हायके गोबां मा माने ससाइटिनि तेबो गोबां मा बर अर फायनाय ओंखाय आबोनो खा खालायो जों जे अर माने हामखायनो अ जे ट्रिं फेस्टिवल न जों टेबो लुकुरं बुसकांगो प्लान खाना बागै स्राय खायना बागै जों अर लाइभ टेलिकास्ट खायनाय लाइभ टेलिकास्ट खायनाय अबंखा चिनि खरां दंग टीवी स्रां जाति ताइ मुखथां टीवी बरक अबनो ते लाइभ टेलिकास्ट खालायनाय तर गता अन्य जारासिन अर मीडिया यूट्यूबर तनाय बरक बर अबनो टेलिकास्ट खायनाय बरक न जों फाथै रिजाक बर फायनाय इनका आबोनि बागै जों ब्लेखे खातुंगो दङ चिनि रामचन्द्र घाटनि लुकुरक ब्लेखे खातुंजाक जों 21 तारिखआव बिलाय हददम पंखत खायलाय उंखखा गता कायसा नरक खानाखै ब्लेखे न हामजाक बायनाय जे चिनि अरुणाचल प्रदेशनि जत्तनि रिसाबना करं जे जेली काई तामान बो फायनाय अरो इनका काई बनकारी बो चिनि पारमिता रियां संग्र इनका काई पारमिता न कारि ताई स्वर्गश्री संग्र फायनाय इनका काई सिकां संग्र फायनाय कक दङ इनका शर्मिली संनि ग्रुप डान्स अरो फायनाय दङ खा थांसा इनका अमति हायकाय तिनि खुमुलुंनि जे ट्रेडिशनल को जे मोसानाय इनका जे चिनि मामिता गोरिया मोसानाय बर फायनाय कक दङ इनका आबो बैनो जों खाख्लायो ब्लाइखेन नायथाव गंगान चिनि ताक्लानि त्रिं इनको इनका तै जों अमनबो जों इनको सारना नायो जे ताक्लाय जेहेतु सारा तिरफ्रानो स्टेट लेवल मीटिंग इनको खालिया त्रिं खालिया इनका आबोनि बागैनो इनको फायनाय तामिनानि बागै चिनि ओ जे मुभमेन्ट फर कक बरकनि जों फाथै रेखा बर फायनाय इनकाय अबका 21 तारिखनि चिनि प्रोग्राम 20 तारिखआव इनकाय चिनि आरो फुड फेस्टिवल लुंनाय सारिं सिम आदिनो बा कल्चरल प्रोग्राम दङ और चिनि लोकल निको बायखाय जों बेलायका खदन नमखायै आबनो खायना फुड फेस्टिवल इनका आदिनो बो जत्त मीडिया रनो जों माननांनान बागै जों हायका और गोबां मा डिपार्टमेन्ट जों सुबाखा इनका काय जत्तनि बागैनो जों और स्टल खायतनिका और फायर सर्विसनि व्यवस्था खायजाका और मेडिकलनि व्यवस्था खायजाका और कारेन्ट जों स्पेशल बायखाय लाइन ना जाका इनका जत्त किसुनो नरं नुक टंखाना जे चिनि ताबुक जरा कमप्लीट दिनखौ खाना जों 3:30 नि परे खायसि मोटामोटी कमप्लीट नङा होननानै जों खाख्लायता